नेचार पाब्लिकेशनाव नोंथांमोनखौ बरायबाय। दिनै बे समाव नोंथांमोननो गोदान खौरां अर्थात दिनैनि खौरां नोंथांमोननि सिगाङाव फोरमायना होनो लानाय जादों। मोनब्रै मोनबा खौरांफोरजों जथायनानै नोंथांमोननि सिगाङाव जथाय खौरां बानायनानै होनाय जादों। खेबसेयैनो मोनब्रै मोनबा खौरां नोंथांमोना मिथिनो मोनगोन। फारियै नायलां जोबजासिम मिथिनो मोननाय जागोन। मैयासिमहालागै अर्थात 4 एप्रिलहालागै आसामनि कर'ना भाइरासजों गाग्लोबजानाय सुबुंनि अनजिमाया सा 26 जाफैबाय। दा बे 26 सानि फारियै मोनबोनायखौ नोंथांमोननि सिगांनिफ्रायनो आपडेट होबोबाय थाखादों, नोंथांमोना नुगासिनो। दा बिनि थाखाय 26 सानि जाय 26 फारियाव दङ बेबो निजामुद्दिनजों सोमोन्दो गोनां दं होननानै बुंदों। ओंखायनो नोंथांमोनहा नुनो मोन्दों बाहाय दिस पेशेन्ट इज अल्सो रिलेटेड टु निजामुद्दिन मार्कास इभेन्ट इन दिल्ली। बेनि थाखायनो नोंथांमोनहा बयबो सांग्रां जा आरो बिनि सोमोन्दै आं नोंथांमोननो माबोरै सांग्रां जानांगौ गुबुन गुबुन भिडिअ'आवबो बुंगासिनोखा। दा बेनिफ्राय नैथियाव नुनो मोनगोन नोंथांमोनहा आसाम सेबानि सिङाव थानाय फरायसालिफोरनि बा फरायसाफोरनिसिम गाहाम खौरां जानानै दङ। नोंथांमोनहा नुनो मोन्दों आसाम सेबानि थाखाय दा फरायसालिफोरा बन्द' जानानै थानांगौ जानायनि थाखाय आसामनि सेबाया गावसोरनि मोनसे इउटुब चेनेल खुलिनानै लाबाय। बे इउटुब चेनेलाव क्लास लागोन होनदों। बाव नोंथांमोना गोरोन्थि सानो नाङा, आसामिस आरो बर' मोननैबो बिफाननि बा मोननैबो लेंगुवेजनि बाहाय आपल'ड खालामबाय थायो। दा बाहाय नोंथांमोनहा नायनो हानाय जागोन। जायफोरा न'खराव फरायसाफोर दं बा नोंथांमोना जायफोर फरायसा नोंथांमोनहा नायना लानो हानाय जागोन। बेयाव आपडेट खालामबाय थायो मेथ्स जानायनि बा गुबुन गुबुननिबो नोंथांमोनहा बेवहाय नुनो मोनगोन। चेनेलनि लिंकखौ डिसक्रिपसनाव होदों, नोंथांमोना डिसक्रिपसनाव हाबनानै डाइरेक्ट नायनो हानाय जागोन। इडु8 आरो नोंथांमोना नङाबा इउटुबाव डाइरेक्ट सार्च खालामबाव नुनो मोनगोन इडु8। नोंथांमोननो देखायना होदों नैबेवहाय EDUAID। सिगांनि इडुनि इडुकेसननि इडुनि इआ केपिटेल आरो 8नि एआ केपिटेल। दा नोंथांमोना बेखौ नायनानै सार्च खालामनानैबो लानो हानाय जागोन, नङाबा लिंकजोंबो हाबनो हानाय जागोन। दानिफ्राय मोनदों मोनसेबाव कर'नानि खौरांखौ लानानै बा नंखाय कर'नानि सायाव नंखाय खोथा जायफोर नोंथांमोनहा फोसावगोन होनदों। दा बिथांमोनहा दाय गोनां जागोन आरो साजा मोननोबो हागौ। दा बेनि थाखायनो जोंहा सांग्रां जानांगौ आरो कर'नाखौ लानानै गोबांथार नंगुबै बा नंखाय खोथा रिउमार खालामनाय, फोसावनाय आरो सरकारनि बिथोनफारिखौ जायफोर नोंथांमोनहा मानिनाय नङा बिथांमोनहा साजा मोनगोन होनना बुंदों। दा बेखौ आसामनि DGP बिथाङा बुंदों। दा बे बुंनाय बाथ्राखौ नोंथांमोननि सिगाङाव लाबोनानै होफैदों मोनसे निउस चेनेलनिफ्राय नर्थ इस्ट नाव। बेनिफ्राय नोंथांमोना नुनो मोन्दों। दा बेखौबो नोंथांमोना कमप्लिटलि मा दाय गोनां जानो हागौ बिनि पेजाव हाबनानै फरायनो हानाय जागोन। डिसक्रिपसनाव लिंक दङ, बेजों आरामसे फरायनानै ला। गुबुननि बिथांमोननि गासैबो डिटेल्सखौ नोंथांमोननो होजोबनो हानाय जाया, कपिराइट दङ। बेनि थाखायनो नोंथांमोनहा बाहाय अबजेक्सन दाखालाम, मानो होनबा बिथांमोननि चेनेलनि बा पेजनि राइट्स दङ। बेनि थाखायनो नोंथांमोननि सिगाङाव गासैखौबो श' खालामनाय जायाखिसै। लिंकआव हाबनानै नायबानो नुनो मोनखागोन, जेबो नङा। बेनिफ्राय नुनो मोन्दों मुलुगाव गिथावना जाथारबाय। गासै कर'ना भाइरासआ मुलुगनांखौनो साग्लोबनायाव नोंथांमोननो आपडेट होबोबाय थादोंमोन। दा बेबायदिनो दिनैनि समाव गासै मुलुगाव 12 कौटि 12,02,715 सा जाफैबाय। नों केस मोननाया 12,02,715। बेनिफ्राय थैनाया गासै 64,000 जाफैबाय। 64,734 सा आरो रिकभार्डआबो दङ। रिकभार्डखौ 2,46,648 सा नुनो मोन्दों। दा बेखौ नोंथांमोननि सिगाङाव worldometers.info निफ्राय लाबोनानै होफैबाय थादों। डिसक्रिपसनाव लिंक दं, बेखौबो नोंथांमोना नायना लानानै बुजिनो मोननाय जागोन। दा बेखिनिमोन नोंथांमोननि सिगाङाव दिनै। चेनेलाव गोदान फैदोंबा साबस्क्राइब खालाम। गोदान नटिफिकेसन मोननांगौनि थाखाय नटिफिकेसन बेलखौ अन खालामनानै ला थुनानै, आरो गुबुननो फोरमायनो लुबैदोंबा शेयार खालामना होबानो जाबाय। नायनायनि थाखाय नोंथांखौ साबायखर बावबाय। गोजोन्थों।